Hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गोदान भिडिअआव जोङो दायो दिमागाव थांनो नागिरदों माइरं लायनो नागिरदों जोङो दिमागाव खमनि मोनो नालाय बेखायनो लायनो नागिरदों थांनो ओंखारबाय जोङो दायो थांनो नागिरबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो आं नोंसिनो जा हायो खोन्थानायसै अखा हादों नै अखा हालायबाय दसेनो हायो दसेनो हागायो अखायानो थान्दाथार ओमफ्राय बोथोरा नै थान्दा जादों रेसि अट' बुक खालामनायावनो जा गोबाव लाबाय टाइमा दासो मोनानै फैनो एसे खोमसिथाराय नै खोमसि जाबाय फैनो मोननानै थानानै ग्रिस जायो एकदमबारे थद' होननानै लेंबाय थादों अट'आ फैबाय हनैनो लामानि Grisa pasok ako na bibili. Grisi! Mami! Ben bây giờ này bên này tìm mạng á Ben đây này mình bay này mình bay để hay nhé video mami video lên khán giả nè mình bay này tìm mạng á bên này này मोनबाय नोंथांमोना नायलांदो नोंथांमोननो खोन्थालांनोसै आङो मा दङ दिमागावहाय ओरैबायदि मानसि नै जा मानसि जाखायो इहाय मानसियानो एरायनो जायगा गैलायलाया नै सिन्देरा गिदिरद्राय गोजानानै एसे फिसा जाबायना बियो एलाय बियो नै नै मायो मोजां 179 नै इयो अरजाया बिदि आइदिनखा
थोयो नै लादो कालारा बेनो मोजां ना बेनो मोजां मोननै लाबाय नै आंनि मोनसे नानिनि मोनसे 179 boysफोरनि गस्ला नै मोजां गैया गस्लायानो नै सेन्देल लानो थाखाय सेन्देल नायनो जोङो सेन्देल नै बेखौ लाबाय आङो बेखौ 99 नै आथिं सुनायाव गान नों माखौ लाखो मामि इयो थोयो नोङो हा गैया गैया नै दाबो नै इखौ इयो थोयो ना थोआ हा गानोनो नैखौ लानो मा बिदिखौ मोजां नामा नै नै मोजां दां नै नैलाय मानो इयो नै मोजां इखौ नै दा गावगा लानायखौ लादो नै मायो नै इखौ नैखौ लादो मा नैखौ नै इयो थोयोना नै नायनोसै ट्रेनले माबायो देद्रायना नै
नै न'आव मोनफैबाय ओमफ्राय नोंथांमोननो जोङो मा लाबोखो बेखौ खोन्थानो सानदों आङो एसेनो नोंथांमोना नायलांदो जों मा लाबोदों नै जोङो नै मा लाबोदों नायदो नानिनि मेथाइ ओमफ्राय बेखौ रुटि बानायनो लाबोदों आङो संख्रै बायदिसिना नै बे नानिनि मेथाइ गोजा रुटि बियो थाव रेफेन इयो रुटि बानायनानै जानो लाबोदों ओमफ्राय बे जाग्रा थाव सिंगेल लाबोदोंमोन नै बे नानिनि ओमफ्राय बे आंनि ओमफ्राय माइरं नै माइरङा ओरैबायदि दाम गोसाना नै बियो मोदोमलायनि बियो जोसानो 92 इयो 92 बियो माइरङा ओमफ्राय बियो 70 थाखा बेबो बे 60 थाखामोन खोमा बिसोर मोननै 60 ओमफ्राय नै बेखौ रुटि जानो लाबोबाय नै बेखिनियानो आरो नै बेसेबां थांखो नोंथांमोननो खोन्थानो आङो बिला बेसेबां जाखो बिला नै ओरैबायदि दाम गोसा आरो दिमाङाव 3125 थाखा जादों बिलानि